हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअनि गेजेरजों माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा खौरांफोर नुगोन जोबजासिम नायलांबा मिथिगोन बेयाव हादोरनि रायजोनि सोलोंथाइनि माखासे बिथिंफोरनि खोथा दिनैनि गेजेराव जानाय खौरांफोर नुनो मोननाय जागोन। फार्स्टआव नुगोन नोंथांमोनहा जे हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा कभिड-19निफ्राय रिकभार जाबाय होनदों आरो बिथांखौ थाबैनो डिसचार्ज खालामनायनि लामायाव दंसै होनना बुंदों। दा बिथाङाव थांनाय 18 आगस्टआव निउ दिल्लीनि एम्सआव थिसननाय जादोंमोन, गोबाङानो मिथिखागौ, नुखाजोबनाय। दा बेखौ एएनआइ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय आरोबाव मोनसे बे खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला नुबावदों नोंथांमोनहा जोबोर सोमोनांथाव जाथाय जायखौ फिल्मफोराव नुनो मोननाय जादोंमोन। नोंथांमोना थारैनो बाजरंगी भाईजान सिनेमा नायदों जानो हागौ। दा बे सिनेमायाव जाबादि मोनसे हाबाफारि नुदोंमोन नोंथांमोनहा, दा बेखौ नुनानै नैबे मोगथाङावबो जानायखौ नुनानै सोमोनांनो हागौ जे पाकिस्ताननिफ्राय जोंनि भारतसिम सौफैनाय मोनसे गुदुं दं होनदों, गुदुं लामा दंमोन। दा बेखौ दिनै हमनो मोननाय जादों होनदों बिएसएफ बिथांमोना। दा बेखौ पाकिस्ताननि फ्राय फैनानै भारतनि जम्मु आरो काश्मीरनि सम्बा मुंनि मोनसे जायगासिम बियो फैदों होनदों। गासै 50 मिटारहालागै गोजान जानो हागौ होनदों। दा बेयावहाय दिनैहायसो सिनायनो हानाय जादों होनदों बे लामाखौ। आरो बे लामाखौ ओरैजाय भारत फारसेथिंजाय माखासे बाला बस्थाजों खोबनानै दोननाय, जाबनानै दोननाय जाथेदों होनदों। आरो बे बाला बस्थाफोरा जाबनाय बाला बस्थाफोरा गासिबो पाकिस्तान मेड मोनसे पेकेटमोन होनदों। दा बेयाव बिथांमोनहा दिन्थिनानै होदों जे नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा बेयावहाय पाकिस्ताननि मेड नोंथांमोननो दिन्थिना होनाय जाबाय, नोंथांमोना नुगासिनो दं। दा बेबायदि जाथाय, दा बेखौ मोननो हानाया जोबोद मोजां जादों। आरो बेखौ जों सन्देह खालामनो हायो बे बेसेबां गोबावनिफ्राय जाथावगौ, दासिमबो सोलिगासिनो दं होनदों बिनि सम दाननाया। बेनिफ्राय उनाव नुनो मोननाय जागोन गोबाङानो सोंहरदोंमोन जे अरुण'दय स्किमनि सोमोन्दै जे बिटिसिनि सिङाव थानाय सुबुंफोरा मा जागोन, मानो मोनाखै, बबेयाव होगोन, गोबाङानो सोंथि खालामहरदोंमोन साननैसो सिगाङाव भिडिअ आपल'ड होनायाव। नाथाय आं रिप्लाइ हरनाय जायाखै। नाथाय नैबे बेलायाव नुनो मोननाय जादों, नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनानै होदों जे बिटिसि हालामाव बियो दासिमबो लन्च जाथ'वाखै, अदेबानि बियो बाहायजाथाव जायाखै होनदों मडेल कड अफ कन्डाक्टनि थाखाय। साननैसोनि उनावहाय बा दानदिसेनि उनावहाय नोंथांमोनहा बेखौ मिथिफिननो हानाय जाहैगोन। जेलाना मिथिगोन अब्लानो खौरांबो नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा माब्रैहाय मा प्रसेस लानाय जादों बिटिसि हालामनि थाखाय। दा बेखौ नाथाय मोननाया मोनगोन, बिटिसिआबो आसामनि सिङाव जिहेतु मोननाया मोनगोन, नाथाय बेखौ उनावहाय खबर मोननो हागौ आरो। बेनिफ्राय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, गोबां फावखुंगुर बिथांमोनखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनि बाथ्रा जे नोंथांमोना बयबो मिथिखागौ ब्लेक पेन्टार सावथुन बयबो नायनो मोजां मोनोमोन, आंबो नायदोंमोनानो अदेबानि। दा बिनि फावखुंगुर सदविक बसमेन बिथाङा 43 बोसोर बैसोआव 29 आगस्ट खालि रुंसारि जालांबाय होनदों। बिथाङा गावनि लस एन्जेल्सआवनो जादों, गावनि न'आवनो। नाथाय बिथाङा केन्सार बेरामजों साग्लोबजानानै दंमोन होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दा दुखुनि बाथ्रा। दा बिनिफ्राय नुनो मोनबावगोन लास्टाव दिनैहाय जोंनि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा सोलोंथाइनि बागै आरो गुबुन गुबुन माखासे स्किमफोरनि बागै खौरांगिरि मेल सामलायनायनि गेजेरजों फोरमायनो लांदों। दा बे बेलायाव आङो स्कुल बा सोलोंथाइनि बागै मा फोरमायलांखो बेखौल' खिन्थानानै होनो नागिरदों। उननि माखासेफोरखौ उननि खौरां नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। दा बेयाव आसाम सरकारा बुंनाय बादिब्ला फोरोंगिरिफोरनि कर'ना टेस्ट नायनायनि साना 31 आगस्टसिममोन, नाथाय बियो फावसायनानै 15 सेप्तेम्बरसिम जाहैबाय होनदों। बिथाङा 15 सेप्तेम्बरसिम खालामना होबाय। जायफोरा नायस्लाबनो हायाखै 15 सेप्तेम्बरसिम नायनांगोन। बेनिफ्राय जायफोर फोरोंगिरिफ्रा टेस्ट नायखांबाय बिथांमोनहा 15 सेप्तेम्बरसिमाव फरायसालि फोसाबनाय, सेनिटाइजार खालामनाय आरो बेनिफ्राय ससियेल डिस्टेन्सिं मानिनानै बोरै क्लास लानो हागोन बेनि बेन्च डेस्क एरेन्जमेन्ट खालामनाय, बेफोरावहाय 1 थारिखनिफ्रायनो 1 सेप्तेम्बरनिफ्राय 15 सेप्तेम्बरनि गेजेराव बेफोर खामानिफोरखौ मावनांगोन होनदों। बेनिफ्राय प्राइमारि फरायसालियाव 15 सेप्तेम्बरनिफ्राय सप्तायाव खनसे फरायसाफोरनो जायफोरा मिड डे मिल मोनोमोन, जायफोर फरायसालिफोरा बैफोर फरायसालियाव मिड डे मिल हरनो थाखाय फरायसाफोरखौ लेंहरनांगोननो सप्तायाव खनसे। बे 15 सेप्तेम्बरनि उनावहायसो जागोन। आरो बेयाव मिड डे मिलखौ हरनायाव बिसोरजों लोगोसे बिजाब बा फरायनायनि मेटेरियेल्स हरनानै आरोबाव कुइसन पेपार बानायनानै हरफानो नांगोन होनदों। आरो बेखौ फैगौ नेक्स्ट सप्तायाव जेब्लाना मिड डे मिल लांफैनो फैगोन अब्ला बेयाव एन्सार लाबोफानांगोन, हथात नट फिननाय बिलाइ लाबोफानांगोन। बेनिफ्राय बेखौ लोगो लोगो चेक खालामनानै मिड डे मिल हरनायजों लोगोसे हरफाफिनजोबनांगोन होनदों बै सप्तायावनो। आरो बेनिफ्राय बै फैगौ नेक्स्टआव बेखौ रिसिभ खालामफिननानै चेक खालामना हरफिननांगोन। बेबायदि सोलिबाय थालांनांगोन होनदों। बेनिफ्राय आरो दंबावो जे 15 सेप्तेम्बरनिफ्राय हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयार आरो कलेजनि थार्ड इयार, हायार सेकेन्डारिनि सेकेन्ड इयार आरो कलेजनि थार्ड इयार होनना बुङोबा दा 6 सेमिस्टार थाहैनो हागौ, 6 सेमिस्टार नङाबा
5 सेमिस्टार बे मोननै सेमिस्टार बेलायावहाय दा बेयाव बेफोर मोननै थाखोनि फरायसाफोरखौ फोरोंगिरिफ्रा ग्रुप खालामनानै इनफर्मेल क्लास लानो नांगोन होनदों। बेयो 30 सेप्तेम्बरसिम खालामथ'नांगोन, बेनि उनाव मा जागोन उनाव खौराङाव मिथिगोन होनदों बिथांमोना। उनाव फोसावनाय जागोन होनदों। दा बे हाबाफारिखौ मावनांगोन होनदों। आरो जायफोर फरायसालिफोरा अनलाइन क्लास लानायनि बिथांमोनानो अनलाइन क्लास खालामगासिनो दंमोन, बिथांमोना न'निफ्राय खालामदोंमोनब्ला नैबे COVID-19 टेस्ट खालामजाखांनायनि उनावहाय जायफोरा खालामखांबाय बिसोरो स्कुलाव थांनानै स्कुलनिफ्रायसो अनलाइन क्लास खालामहरनो नांसिगोन होनदों। बेनिफ्राय जायफोर फरायसालिफोरा क्वारेन्टाइन सेन्टाराव जानानै दङ, क्वारेन्टाइन सेन्टार गोग्लैबाय, बिथांमोननि फोरोंगिरिफोरा थांथ'नो नाङा, डिउटि खालामनो नांथ'वा होनदों। बिथांमोननि थाखाय जेबो बिथोन गैथ'वा। नाथाय गावबागाव डिस्ट्रिक्टनि डिसि बिथांमोनखौ माबाफोर खामानि होनो हागौ होनदों। जुदि होयोब्ला बेखौ मावनांगोन होनना बुंदों आरो। दा बेखिनिखौ सोलोंथाइनि फारसे फोसावदों। आरो स्किमफोरनि माखासे मोननैसो मोनथामसो स्किमफोरनि सायाव बाथ्रा रायलायबावदों बिथाङा। दा बेखौ उननि खौराङाव नोंथांमोननो आपडेट खालामनानै होगोन। एसेनोसै, गोजोन्थों।